बाबाया लोमजादों आरोना बेखायनो जोङो बेखौ दायो तेजपुराव लांनोसै आरोना बेबी डक्टरनियावहाय हरनिफ्रायनो एकदम लोमजाखांबाय। Hello everyone, welcome back to my YouTube channel. आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान vlog लानानै फैबाय। अन्नानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो माबाफोर सोंहरनो गोनांबा कमेन्टनि गेजेरजों सोंहरगोन होननानै आं सानो। आं भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं सानो। बिदिब्ला थौदो जोङो माने बाबाया हरनिफ्रायनो लोमजादों नालाय बेखायनो जोङो डक्टरनियाव लांनो नागिरदों आरोना बेखौनो आङो भिडिअ खालामबाय आरो दायो जोङो डक्टरनियाव सफैबाय नेबाय दङ। जोङो मिरथायाव फैदो आरोना मिरथा हस्पिटालाव बेवहाय बेबी डक्टरनियाव दिन्थिगोन। जिरायबाय दं। जोङो डक्टरनिफ्राय फैनानैहाय माबायाव माने एसे माने पार्कआव हाबनो नागिरदों आरोना तेजपुर कल पार्कआवहाय। जायफ्रा तेजपुरनि बिसोरथ' मिथिखायो कल पार्कआ जोबोर समायना आरोना फेमिलि लानानै फैनो थाखाय बिराद मोजां आरोना कल पार्कआवहाय। दायो जोङो हाबबाय हाबनानैहाय एसे दिन्थिनोसै माने इयो जोंहा फिसालायाहाय माने देहा गाज्रि नालाय बेखायनो इयो माने डक्टरनियावबो फैयामोन बेखायनो बेखौ प्लेग्राउन्डआव लांगोन होननानै माने बेखौ थगायनानै लाना फैदों आरोना। बेयाव एसे गेलेग्रा दङ नालाय बेवहाय बेखौ एसे गेलेहोनोसै आरोना बेखायनो बेखौ लाना फैबाय आरो जों नायलांदो लोगोफोर आंजों लोगोसे पार्कखौहाय। बेखौ माने चित्रलेखा उद्यान होनो आरोना नामा, बेनिफ्राय कल पार्कबो होनो बेखौ। जों तेजपुर जायफ्रा तेजपुराव थायो बा तेजपुरनि खाथि खाला बिसोरथ' मिथिखायो थेवबाबो आङो शेयार खालामबाय आरोना फिसालानो देरबा दिन्थिनो थाखाय मेम'रिनि थाखाय भिडिअ खालामनानै दोनबाय आरो। बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। जोबोर समायना आरोना बेवहाय माने बटिंबो खालामनो हायो आरोना फुख्रि दङ गिदिरनो। कल पार्कखौ गिदिर मोनो आरोना माबा अग्निगड़ पार्कनिख्रुइ। फिसालाया माने लोमजादोंबाबो माने फुर्ति मोनबाय आरोना पार्कआव लाना फैनायखाय एकदम। डक्टरनियाव फैथ्रामोन आरोना इयो नाथाय तेजपुराव फैनो होनबाथाय एकदम तेजपुराव फैनो होनबा फैयो खिन्थु डक्टरनियाव माबा थांनो होनबाथाय फैनो नागिरा आरो। नायलांबाय थादो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ। आङो माने दैलि भ्लगबो बानायनाय जाया आरोना माने समबो मोना नालाय बेबायदि बेखायनो जेराव एसे बेरायनो थाङो बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो नोंथांमोनाबो अनबानो जाबाय आंखौ। बेवहाय आरो माबा गेमबो दङ आरोना गथ'फोरनि थाखाय गेम हाउस। बेयाव टिकेट दाननानै गथ'फोरखौ गेम गेलेहोनो हायो आरोना। ओमफ्राय बेवहाय आरो गारि सालायनो हायो गथ'फोरनि थाखाय खेला दङ आरोना। नायदो लोगोफोर बेयाव गेम हाउस आरो बेवहाय कार सालायनो हायो आरोना। टिकेटआ बेसे मिथिया आरोना खिन्थु एन्ट्रि फिस लादो बेयाव सासेयाव 30 रुपिस आरोना।
बेनिफ्राय बैथिं दङ डाक हाउस हांसोफोरनि न' दङ आरोना बेवहाय माने गारि टायारफोरखौनो बहुत मोजाङै खजायना दोनदों आरोना लोगोफोर नायदो लोगोसे आंजों आं दिन्थिगोन दायो बेवहाय डाक हाउस दङ फैदो लोगोफोर आंजों हाबनि मालाय मानसिफ्रा बटिं खालामगासिनो बैथिं जोंहा फिसालाया एकदम गिख'थार माने खालि जेरावबो गाखोआ आरोना बेयो ओरैनो देहायाबो मोजां नङा नालाय बेखायनो बेयो जेरावबो गाखोआ होनो आरोना दै लोगोफोर आङो दिन्थिनि नोंथांमोननो नैबेवहाय टायारजों माबायदि बनायना दोननानै बिथिं जिबौ आरो बिथिं बेखौ मा होनथाय जेब्रा हिन्जावसा मानसि आरो बिथिं एलिफेन्ट बायदि बायदि बनायना दोनदों आरोना जोबोर समायनायै दिनै हांसोफ्रा आङो केमेरा लानायखाय जि फैदो खाथियावहाय जोंहा फिसालाया आरो हांसोखौनो गिनानै सायावसो गाखोना थासिनबाय एकदम गिख'थार देहायाबो गाज्रि नङा नालाय बारासो जादों आरोना इहा गिनाया गिनानै आथिं दिखांना दंलायो बेहा नै लोगोफोर बे बटिं हाउस आरो बेवहाय टिकेट दाननांगौ बेवहाय लिरनाय दङ सोर माला इनिग्रेसन खालामनाय गासैबो लिरनाय दंखायो बेवहाय टिकेट दाना बटिं खालामनांगौ आरोना जोंहा फिसालाखौ गियो नालाय बेखायनो खालामदे आरो जोङो ओरैनो फैबाय नायनानै जोबोर समायनानो आरो भारतनि मेप बनायना दोनदों बेवहाय जोंहा फिसालाया गिनानै थाङा खाथियाव मोजाङै दिन्थिनो हायाखै लोगोफोर जि हायो एसे दिन्थिबाय आरोना जायफ्रा फैबाय मिथिखायो बेवहाय लिरनाय दङ जापे उपरत नथिब बोलिके माबा आरो बिथिंबो दङ लिरनाय मेपनि सायावबो आरो बिथिं मोनसे समायना मुर्ति दङ आरोना माने जोंनि बर' हिन्जावा गथ' थुखैनाय मोनसे दखना गानलायनानै समायनाथारनाय लोगोफोर नायलाय थुखैनाय आरोना मोजां नुदों आङो फट' लानोसै लोगोफोर बेवहाय आरो अन्थाइयाव बायदिसिना लिरनाय दङ आरोना दा गोदो गोदायनि अन्थाइफोर दङ आरोना बेवहाय मिस्टारखौ रायदों आरोना बियो आङो माने फट' केमेरा जुलायाव गेलेनो होआखै आरोना बेखायनो रायदों आङो बेखौ बैथिं गथ'फोरनि गेलेग्रा दङ आरोना बेवहाय जोंहा फिसालाया थांनो एकदम उतपात लगायबाय दङ बेखायनो लाना थांनोसै आरोना बेवहाय दसे गेलेहोनानैहाय जोङो न'आव थांनोसै आरो न'आव थांनोसै माने एसे फिसालाया तेजपुराव फैबाथाय जोङो जालांनो नागिरो आरोना ओंखाम बेयाव जाहोनानै लांनोसै बेयावबो गाखोनो गिबावोसो बेहा
क्या कर रहा है रे हैं वाओ प्लेग्राउंड प्लेग्राउंड में गया बारा इंटरेस्ट गैया आरोना मानसिया एकदम गिनाय खालामबाय थादों इमान गिखाव नङा जाबाय बेयावबो गाखोनो गिलायलायोहाय जाबावगोन आरो उदां साजों जेरावबो गाखोनो गियो बियो आंना फिसालाया गिख'पादरासो जासिगोन आरो गिख'पादरासो जागोन Sota kola sedih. Kiko bantu. फिसालाया गेलेया नालाय जोङो बिमा बिफा सानैजोंनो जुल्ला गेलेबाय दसे पार्कआव हाबनायनि मजाखौ दसे लाबाय आरोना लोगोफोर 30 रुपिसनि मजाखौ बोरायबाबो बोराय जाबाबो इन्ट्रेस्ट एनि टाइम 40 खालामनांगौ ना लाइफआव आरो मा दङ बेबायदिनो दसे इन्जय खालामबाय आरोना बहुत मोजां नांदोंमोन किन्तु जुल्ला खालामनानैहाय गाज्रि मोननाङा दे लोगोफोर दसे गेलेबाय आरोना बुरि जाबाबो बेबायदि दसे गेलेहोनानै जोङो थांनोसै आरो लोगोफोर पार्कखौ बेबायदि नुयो आरोना गोजाननिफ्राय जोबोर समायना नुयो लोगोफोर माने बार सिउ सिउ बारबाय थायो आरोना जोंहा फिसालाया नै दासो एसे गेलेदो आरोना दासो एसे गेलेदो दा नङाबा दहायनिफ्राय गेलेयाखै दासो एसे गेले 40 नांदो आरोना गोसोआ मोजां नांबाय जाबाय दासो आङो गासैखौबो दिन्थिजोबदो आरोना एसे दिन्थि माने बांद्राय गोलाव जायो आरोना गासैखौबो लाबा भिडिअ'आ बेखायनो आङो बेखिनिखौनो लानानै आङो दोननोसै जोबजासिम नायलांदो लोगोफोर भिडिअ'खौ जोंहा दासो गेलेदो थांनोसै समावसो एकदम मानेहा
खाथियाव थांनो नागिरदों एर'प्लेन बनायनाय दङ आरोना इयाव गाखोआ ओमफ्राय बे खाथियावबो थाङा आहा गिनानैनो एर'प्लेन फैबाबो गियो आरोना इयो न'आव थाबाबो ओमफ्राय इयाव खाथियाव लांनो नागिरदों आरोना इयावबो थाङा इयो मा जागोन आरो बेयावबो ससे गाखोनानै फैफिनोसै बेहा गिनानैनो बायना थागोन माबाखौ सोंदां माबायाव थांदो दायलायखो लोगोफोर बेवहाय बेबायदि खर' मुर्तिनि खर' बनायनाय दङ आरोना गासैनिबो खर' दङ आरोना आं नायजोबदिया आरोना समबो गैला नालाय बाबुआबो लोमजानाय देहाखौ लानानै आरो बेसे बेरायहोबाय थागोन आरोना ओंखायनो थांनोसै लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो खनसे बुंबावबाय लोगोफोर जायफ्रा गोदानै नायदों आंनि भिडिअखौ अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक खालाम शेयार खालाम आरो जाहाथे आङो गोदान नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोनो हायो आरोना बेखायनो साबस्क्राइब खालामना लादो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बिदिब्ला बाय बाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर